हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै लोगोफोर नायलांदो दिनै जोंहा न'नि हाबा दंसोयो खामानि माइ बरननाय माइ बाख्रि फाहामनो नागिरदों आरो बोरायबाय नालाय गोदान बानायनो नागिरदों दा बाख्रिनि माइखौ सेस बहनजोबनानै जावगोन खामलाफोर लासोदों थ' मा मावलांनाङो दिनै सानसे नायलांबानो जाबाय लोगोफोर आं भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन बेखौ बहनजोबनांगौआ फिथा सौरायनि हाबाखौ मावग्रोबाय ভিডিও হয়ে গেল ভিডিও করলা হ্যাঁ Video. Pita संनो नागिरदों नै इखो आङो आइया नानानै होबाय आरो संसिगोन आरो बेखौ बाहाय नाखाना दोनबाय ने अनखो ओमफ्राय सिबिं संसिगोन आं बे माखासेखौ फोरानबाय गाबोन संफोर जासिगोन ओमफ्राय नैबे खावसेखौ दा संजोबसै खामलाखौ दङ हो न'नियानो खामलाफोरनो संना होनांगौ माइ जावबाय थादों नालाय मेथाइ लायो नालाय बेखौनो उदै बुङो नालाय फिथाखौनो संना होनोसै माइरं गोरलैनि फिथा थिख्लि फिथा दानो संखानोसै आरो फिथाखौ नङाबा दा 11थासो जाबा साहा होनांगौ आरो 12ता जाबा ओंखामबो होनांगौ ओंखाम ओंख्रि संबावनांगौसो संबायबो आं नै लोगोफोर फिथाखौ जाय फिथा जानो मोजां मोनो आंनो कमेन्टआव खोन्थाहर गुदुं फिथा जानो मोजां मोनग्राफ्रा लोगोफोर थ' फिथाखौ आं गिदिर खालामखादो थाइसेयानो उदै बुंखालायगोन लोगोफोर आं फिथाखौ जायोबा गुदुंसिनाव गोथावसिन मोनो लोगोफोर गुदुङाव गुरै स्वादानो एसे आरामसिन जायो आरो जानो गोथावसिन जायो
Ayo, ayo ini jauh itu miếng có thì nó nhiều tao ta. Aman na ba? Aman ba? Kaya ang kaya. Ito na ya. Ang dia. Ano da? संखांबाय आंहानि लोगोफोर जानांसिगौल' थाइसेल'सै लास सोर सोर जानो फै जोंनाव लोगोफोर मोनबायानो नै बिराद मोजां आखाइ थाइसेजों मावबाय आं मबाइल हमनानै सान्दुं नाङोना ओंखायनो बिदिसो होथेबाय आं गुदुं गुदुं लोगोफोर नै बाहाय दोनसै Sabay. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, Guddu, 16ta. 16ta kasih ya, Be. Sing thấy xe này chứ Sotorota. आबै बेखौ जानानै ओंखाम जाला नों दिनै थाइनै मानि होबाय दहायबो जादो लागोन दे
가봐야 되나 보여. 가봐야 되나 보여. 다시만 인컴도 안 하는 거지. 문사노. मैगं रुलायबाय नै रुना जानो गिदे एवासै लाफा मैगं लाइ मैगं सब लगाय मोन्देर दंजोबो Emang tadi semua itu sok. लोगो अमा बेदर आलुजों एवसिगोन मैया मोनायावनो लाबोखा दैखौ ओमफ्राय अराव एसे रुनानै अराव एसे फोरानदों आरो मोदोमदों अराव फोराननानै फोरानस्रोदों माने बिदिनो अरनाव एसे फोरानस्रोनानै जानो होननानै मोदोमो नालाय बेदरा ओंखामखौ जाखांहोजोब्बाय खामलाफोरनो सानजौफुनि ओंखामखौ दा जाखांनानै दसे जिरायनानै बिसोरो माइखौ जावफिनबाय नंगौना आबै आबै नोंना बबे जायगायाव दं होनदों ओमफ्राय लखिमपुराव सोर दं लखिमपुराव सोर दं नोंनि सोर दं ओमफ्राय माबायावलाय धेमाजियावलाय फिसौफोरा नुदो जानांगौ आरोलै आबै आंखौ सिनायदो ना होनदों नोंनि आदानि नामा मा नाम आबै खोथालाय अ गेदेरथारा बिस्व गयारि ओमफ्राय भबन गयारि गेजेरा उरान फिसालाफोर दंना गैया फिसाला दंमोन आं नामखौ मिथियो नामखौ बावगारजोब्बाय उदैयाव थांसिगोन मा नाम फिसाला आदा गेजेरनिया ओइ मासखौ इसानि बिब' लांदो मासखौ बिसोर हिनजावनि बिब' लांदो फैनानै दानिया फैला नुदो दे आबै नोंखौ नुदो जानांगौ नों नाम खोथाबायना नुनो हागौ नोंखौ जोंहानि आबै जागोन आबैया दं होननानै नोंखौ सिनायथो दे आबै नोंनि नामखौ खोथासं नों दयन्ति गयारि आबै गेदेरा थैबाय इयो आबै उदै इयो होमबासो मिथिगोन आखाइजों इयो आंनि फिसौजो उदैनि सानि खासेया सुबास नाम बिहामजो नोंनि फिसौफ्रा नुगोन दे आबै नोंखौ नों नामबो खोथाबायना आबै मिथिगोन दे नोंखौ नुहैगोन थानोबो हागोन ना नोंनि आदाया आबै आबौआ थानोबो हागौ ना लखिमपुराव धेमाजियाव दंहैयो होनलाय थानोबो हागोन ना खासितारिनिमोन आबैया खासितारिनिमोन आं दाबो थैयाखै नों खोथाना लाबा नुगोन आरो आबै मेगन नुला खोमाखौ नायला आग्लासो खबर फायमोनो मासखौ मोजाङै सिनायना लाथोसै आबैखौ जोंहा आबैया दाबो दं नै
आबैया खासिथारिनि ओमफ्राय आबैनि बिदामोन दङमोननो बहा लखिमपुर बहा थाहैदों धेमाजियाव मिथिया आरो थाहैदोंमोन। लखिमपुरखौल' जिल्लाखौ मिथिबाय। अ सिबा बखै बखै थाहैदों मा मिथियो दा। नोंसोरो मिथिबाय आबैखौ नुबा खरानि सिनायबा खोथा हरबानो जाबाय खरागानि आबैजों रायलायहैगोन। खासितारिनि लाबोनाय खरा गामिनि आबौआबो आबैया दं दाबो खरा गामियाव लाबोनाय खासितारिनिफ्राय। आबौआबो दं। आबौआबो दं आबैयाबो दं आबैनि फिसौफ्रानो नुगोन दे आबैनिखौ फिसौफोरानो हाबा नायथोंसै। जाबाय माइखौ दिनै सानसेयाव जावजोबनो हायासै जोंहा नै गोबाङैनो थाबावबायसो नैबावबो जमानै दंबावो बेखौबो गाबोनसो जावनांसिगोन। दा जावखांनायफोरखौहाय नैबे उसुंथिंजाय दोनफैदों माइखौ। नैबे जमा मोननैया गाबोनसो जावनांसिगोन। समानो थोआ नालाय सानाबो गुसुं दसेनो मोनालाङो बेखायनो गोबाङै मावनो हादिया आरो। जावफानायबा एसे जोबबावगौमोन होनना सानदोंमोन आरो आं लोगोफोर दा आइया आंखौ जावनो होदिया आरोना आंखौ संनाय खावनायावनो दोनबाय थ' बिसोरनो संनानै खावनानै जाहोनायानो जाबाय होननानै बुंबाय आरोना आंखौ थेवबाबो आङो जाखां लोंखां बिसोरनि जावनायफोरखौनो रोगानानै होबाय आरो जावखांनायखौ। दा बिसोरो जावलाय रोगालायबा समाबो थाङो नालाय बेखायनो आं रोगाफाबाय आरो। ओइ बाख्रिनिफ्राय रोगादो नालाय खामसालि सेस गाद्देरजोबनाय जाबाय। ओरै बेजों रोगाबदो नालाय दा लिडनि आं लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। ओमफ्राय आं नै बेगबो हेबगासिनो दं दा बेगनि खामानिया नै गोबांथार थुसोनांगौ दंजोबो आरोना नै बेखौ बानायनांगौ दं दा बेखौ मावनोसै आरो आं थ' दिनै सानसेनि भिडिअ बेखिनियावनो जोबथ'बाय लोगोफोर बाय बाय।